JBSN Production प्रेजेन्टनि बिगोमा सोमदोन बर'नि दैदेननायाव जौमोन सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो। थांनाय 22 जुलाइ खालि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर जोंस्रां ब्रह्म बिथाङा बेखेवजेननानै होनायजों JBSN Production प्रेजेन्टनि बिगोमा सोमदोन बर'नि दैदेननायाव जौमोन सावथुननि शुटिंखौ लाबोबाय थादों। बै समनिफ्रायनो जौमोन सावथुननि शुटिंखौ थाद'नाय गैयै लाबोबाय थानायजों दासिम शुटिंनि खामानिया 20% आवगायबाय होननानै प्रडाक्शननि बिगोमा सोमदोन बर'आ फोरमायदों। मख'नो गोनांदि बे जौमोन सावथुनाव गाहाय फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामगोन सोमदोन बर' आरो अनसुमै बर'आ। शुटिंआ जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ। जेखिनि आर्टिस्टफोरा एक्टिं खालामबाय दं बिराद मोजां पारफरमेन्स होबाय दङ। आं खालामनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बेवहायनो आंबो मेन एक्टिंखौ खालामदोंमोन। आंबो जेसेबां हायो मोजाङैनो जिखिनि केरेक्टार दङ बेखौ ओंखारहोनो आं नाजाबाय दङ आरो जोंहा एक्ट्रिस बिथाङा अनसुमै बर' बिथाङाबो जोबोद मोजां पारफरमेन्स होबाय दङ। मथा मथि बोथोराबो एसे डिस्टार्ब होबाय दङ जोंखौ 20%। डिस्टार्ब होदों माने बोथोराबो जोंनो किसुमान नांगौ समाव प्लासबो होबादों। दिनैनि बे सिनाव थारमाने जोंनो अखा हानायनि सिन नांखागौमोन। दिनै बोथोराबो जोंखौ अनसायदों, नांगौ बायदि बुस्थुखौ जोंनो प्रपार्टिखौ होदों। बेनि थाखाय आं बोथोरखौबो इसोरखौबो धन्यबाद होयो। ओरैनो 20%, मथा मथि दिनै 5 days जाबाय। 10 daysनि मोनसे सिडिउल दं आरो 10 days लाबावनो हागोन गासै टटेलि ड्रामा। मथा मथि 1 month एडिटिंआव मथा मथि सप्तासे लागोन, डाबिं लागोन, ओजों मिउजिक थागोन। बेखिनिखौ 1 monthनि गेजेराव फोजोबनो सानदों आरो आं। फेस्ला हिसाबैथ' आंनि प्रडाक्सनाव एक्टिं खालामबाय थानाय जोंहा राजु बर'मोन दङ, बिसोरनो खालामगोन। ओरै गुबुन प्रडाक्सननि आङो ओरै लाबोआखै आरो।